नङानो मेडिकेलाव एडमिशन मोननाय नङानो गोबां बाथ्रा बिथांमोना जुक्ति होबाय। किन्तु दुखु गोनां बाथ्रा इंराजी मीडियामाव फरायग्राथ' दिनै जोंनि गेजेरावबो दंखायो नङा होमबा? गैया होमबा? गैयाब्लाबो 100आव 10% बर' गथ'फ्राबो इंराजी मीडियाम फरायो दिनैनि तारिखाव। दा बिदिब्ला जोङो साबसे इंराजी मीडियाम फरायनानै ITI मोनहैखो, साबसे APSC जाखो, UPSC जाखो, साबसे डाक्टर जाखो, साबसे इन्जिनियार जाखो बेखौ साननो हायोमोन। दिनैनि तारिखाव बे इंराजी मीडियाम फरायनानै जाहैबायना? जोंथ' जानायखौ नुवा माथो। बर' मीडियाम फरायनानैनो किसुमाना IPS जाहैदों, UPSC पास जादों, बेखौसो जों नुनो मोनदों। इंराजी मीडियाम फरायनाय गथ'फ्राथ' गासिबो जाहैनो हायाखै। बेफोरखौ जों नुदों। दा जोंनि बुंनाया बेनो जे बिथांमोनहा जि रोखोमनि बर' रायजो राजाफ्रा लुबैदों बिनि माखासे हेंथा खामानिसो बिथांमोना मावगासिनो दं। दा दाख्लैनि 3 तारिखनि मिटिंआव मा डिसिसन लाबाय? जेरावहाय बर' फरायसा आफादा होनबाय जाथारनांगौ, बर' साहित्य सभाया होनबाय जाथारनांसिगौ। दा बिथांमोना एदिनखालि जेबो डिसिसन लायाखिसै। डिसिसना मा जाहैबाय? इन्टेलेक्सुवेलफोरजों रायजो राजाजों रायलायबावनांगौ, मोनसे कमिटि दानाय जाथोंसैनो। आरो कमिटियाव जाहैबाय खाम्फाया प्रेसिडेन्ट, एजुकेशन मिनिस्टारा सेक्रेटारिखौ बर' साहित्य सभानि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ दोनबाय। दा बिथांमोना बबाय सोर इन्टेलेक्सुवेलफोरजों रायलायगोन जों मिथिया। निश्चय बिथांमोना बेखौनो रायलायगोन खोमा जे 11-12आव जोङो बर' मिडियामखौ इन्ट्रडिउस खालामला, क्लास 8 सिम बोख्लायनाय जाथों, बेखौसो बिथांमोना रायलायगोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा होनबाय थादों, बेखौ रायलायनांगौ जेबो गैला। गभर्नमेन्टआ हरखाबाय, बेखौ NOC होनानै इन्ट्रडिउसल' खालामनांसिगौ। दा नोंखायनो रायजो राजाफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन। नोंथांमोनावबो हयथ' अपिनियन लाफैलाबायनो हागौ, जायगा बायदिसिना सोंफैनो हागौ। बे सायाव नोंथांमोना जाहाथे हुसियार जायो बेखौ आं खावलायबाय। आं गोलाव बिबुंथि लाखिनो सानाखिसै। जोबनायावहाय राजनैतिक आफादनि जानानै आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो नागिरदों। गोबां BPFनि दैदेनगिरि बिथांमोना जायगा बुंदों जे UPPLजों जों रायलायगासिनो दङ। UPPLनि 7 जन MCLA BPFआव हाबफैसिगोन। उर्खाव गोरा ब्रह्मनो रायजो सभानि टिकेट होनाय जागोन, बिथाङाबो BPFआव हाबफैनोसै। बेबादि होननानै गोबां जायगायाव बिथांमोना प्रपागान्डा खालामगासिनो दं आरो जोंनि रायजो राजाखौ मिसलिड खालामगासिनो दं जे UPPLआ थानाय नंला। दा बाथ्राया बेनो रायजो राजाफोर, UPPLखौ सोरबा UG ब्रह्मआ दानानै लानाय नङा, सोरबा मावथि ब्रह्मआ दानानै लानाय UPPL नङा बियो। बे UPPLखौ मुभमेन्ट ग्रुपआसो दानानै होदों। जुदि रायलायनांगौबा बिथांमोना मुभमेन्ट ग्रुपजोंसो रायलायनांगोन। मुभमेन्ट ग्रुपनोसो रायजो सभानि MP जुदि हगारनो नागिरदोंबा रायजो सभानि MPखौ मुभमेन्ट ग्रुपनोसो हगारनांगोन। सोरबा उर्खाव गोरायानो हगारनानै लाब गैया आरो उर्खाव गोराया आं जागोन होननानै बुंनो हाया। आरो बे 7 जन MCLAआबो UPPLआ जिहेथु मुभमेन्ट ग्रुपआ दानानै होनाय, टिकेटआ सोर मोनफिनगोन मोना बे मुभमेन्ट ग्रुपआसो खालामगोन। हाग्रामा महिलारिया टिकेट होनायनि खुनु पावार गैया जोंनाव। बिथाङा गावलायनो टिकेट होफिनगोन जोंनो 7 जन MCLAनो। मा फाग्ला खोथा बुंखो बियो? जों माब्लानिफ्राय BPFनि टिकेट लानानै गेलेग्रा जाखो? जोंथ' BPFनिफ्राय टिकेट लानानै गेलेग्रा नङाना। जों लादों मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय। मुभमेन्ट ग्रुपआसो जोंनो होनांगौ होनाङा थिग खालामगोन। बावहाय हाग्रामा महिलारिया सोर बेलाय जोंनो टिकेट होग्रा? दा मा खालामदों बिथांमोना? रायजो राजानि सिगाङाव बुंदों बिसोर हाबफैखाबाय, रायजो राजायाबो गोख्रै जोंजों फैदो। जायफ्रा सिगां हाबफैगोन बिसोर बांसिन फैसा थाखा मोनगोन, स्किम मोनगोननो। स्किमा बांसिन मोनगोन। जाय आवगोल फैदों बे उनाव फैनायफ्रा उनाव दिगदार जागोन। बे रोखोमनि माने दम होनानै
जोंनि मानसिफोरखौ सानै साथाम लांनानैबो आर'नाइ गानहोबाय। आर'नाइयाबो बिसिना आजिखालि गारियाव रेडि थाखायो। सोरबा जोंनि पार्टिनि मानसि लोगो मोनोब्ला लामायाव हेंसिक लानायावनो आर'नाइखौबो थ्रोब सोनानै होयो। दिनैनिफ्राय नों जोंनि जाबायलै होननानै बेबायदिबो खालामग्रा हुदा दं बिस्रा आरो खालामबायबो बिदिनो। दा बाथ्राया जाहैदों मा बे दै घला खालामनानै ना हमा होमबा नाखौ हमनोबा दै घला खालामो नङा होमबा? थिग बिदिनो जोंनि पार्टिखौबो बिदिनो ना हमनायनि जि फर्मुला बायदिसिना बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ गोजाव होनानै बिसोर बे ना हमनाय बायदि साफा साफा हमनो नागिरदों। ओंखायनो बे खेथ्रआव जोंनि रायजो राजाफ्रा साबधान थानांगोन जाहाथे बिथांमोना बेफोर हाबाफारिखौ जाहाथे लानो हाया। आरो दा मा होनबावदों हाग्रामा महिलारिया जेरावनो थाङो बेयावनो डिस्ट्रिक्ट बानायनानै होगोननो, गोदान डिस्ट्रिक्ट। दाखालि सालबारियाव थांबाय, सालबारियावबो बुंबाय डिस्ट्रिक्ट खामलायनानै होगोननो, डिस्ट्रिक्ट सालबारि डिस्ट्रिक्टखौ गोदान डिस्ट्रिक्ट बानायगोन साब डिभिजनखौ। दाखालि बिजनियाव थांबाय, बिजनियावबो होनबाय बिजनिखौनो गोदान मोनसे डिस्ट्रिक्ट बानायनानै होगोन। तामुलपुराव थांबाय, तामुलपुरावबो होनबाय तामुलपुरखौबो गोदान डिस्ट्रिक्ट बानायनानै होगोननो। भेरगावआव थांबाय, भेरगावआवबो बुंबोबाय, गसाइगावआव थांबाय, गसाइगावआवबो बुंबोबाय। बेना दा फर्मुला जाहैबाय गोदान डिस्ट्रिक्ट बानायना होनाय। दा गोदान डिस्ट्रिक्टखौ बोरै बानायगोन? बोरै बानायगोन गोदान डिस्ट्रिक्टखौ? बिथाङा एखम्बा होनो एकर्डनि दारैबो खालामगोन होननानै बुङो, एकर्डनि दारै। दा एकर्डआबा सोर खालामगोन? दा गावहासो डिस्ट्रिक्ट जासिग्रोदों नङा होमबा? एकर्डआबा सोर खालामगोन? गावहासो डिस्ट्रिक्ट जासिगासिनो दं बिटिसिनि सिबा। बेफोर जाहैबाय मानसिफोरखौ गोदान गोदान बाथ्रा बुंनानै समक देखायनानै गावजों लांनायनि स्ट्रेटेजि खालामदों। जोंनि मानसिफोरखौ गावजों लांनायनि स्ट्रेटेजि बेखौ बिथांमोना खालामबाय थादों। खारन नुखाबाय बिथांमोना बिपिएफनि अबस्थाया मोजां नंला। गतिके रायजो राजानि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुङै बुङै खुनुरुखुम जुदि आरो दा खनसेखौ दखल खालामनो हाबावोआ बिटिसिखौ थोबाय, बेखौसो लागासिनो दं बिसोरो, बेखौसो लागासिनो दं। बोरैहाय बिटिसिखौ आरो दखल खालामफिननो हानो? दहाय जोंहा इराग्दाव फंबाया बुंलांदों बिथांमोननि भुल नितिनि थाखायनो, भुल खामानिनि थाखायनो दिनै अनाबर'बो सृष्टि जादों। नबसरनियाया दिनैहाय अनाबर'फोरखौ लानानै गण सुरक्षा पार्टी गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी दादों। दा बे गोदान पलिटिकेल पार्टी दानायखौनो हाग्रामा महिलारिफोरा गिनानै दङ। दिनै बिथाङा गिदों। खारना जाहैबाय अनाबर'खौ लानानै जुदि नबसरनिया थांजोबोब्ला गाबोन जुदि राजबंशीनि, सावथालनि, नेपालिनि भटफोरखौ जुदि मोनाब्ला दिनै बर'फ्राथ' बिपिएफजों 80% गैखाला नङा होमबा? 80% बर' मानसिफ्रा दिनै बिपिएफजों गैया। जायफ्रा मोनजादों मोनलोंदों बिसोरल' बिथांमोनजों दङ। दा बेखौ नुनानै बिथाङा गिदों। नबसरनियाबो जुदि अनाबर'खौ लाङोबा, बर'खौबो जुदि मुभमेन्ट ग्रुपआ लानानै थाङोब्ला सोरखौ लानानै बियो एमसिएलए देरहाहोबावनो? बिदिबाथ' आं गभर्नमेन्टखौनो दानो हानाय नङा। आरो बे गिनायाबो बेनाव दं, जायनि थाखाय इउपिपिएलजों गोरोबनो थाखाय बिथाङा रायलायनो प्रप'जाल हरदों। आरो जोंनि मुभमेन्ट ग्रुपआबो बेखौनो बुंदों, रायलायनायलाय एक्सुअलि बे मा साननानै दंमारो? इउपिपिएलआ खनसे रायलायहै। जों रायलायहैदों, जों हाग्रामाजों रायलायहैदों। आरो बे रायलायनायाव जों बिथांनाव बेखौनो सोंदों, नोंथाङा मा सानदों? नोंथाङा दि बुंदों रायलायनो होननानै इउपिपिएलजों, नोंथाङा मा सानदों? बियो बे बाथ्राखौनो बुंदों, अनाबर'फ्रा जिफोरखौ ज' जाबाय, दिनैनि थारिखआव बर'फ्रा ज' जायाबा उफाय गैलालै, जों ज' जानांसिगोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आरो भाई जों सोंदों, ज' जुदि जानांगौ बोरै ज' जागोन?
बोरै ज' जागोन दा बिथाङा बेखौ जोंनि सिगाङाव बुंदों बिटिसिआव राजनैतिक पार्टिया मोनसेल' थाबा मोजां जायो नोंखायनो नोंथांमोना इउपिपिएलखौ सिफायनानै जोंजों फैदोब्रा ओरैबायदि गोरलैयै बुंखाबाय गोरलै गथ'खौ चकलेट होनानै बुरखायनाय बादि माने इउपिपिएलखौ सिफायनांगौनो बिनिफ्राय गावनियाव ज' जाजोबनांगौ बिपिएफआव जइन जाजोबनांगौ जों होनबाय बे मा फर्मुला बे होनबाय मा बिटिसि एलेकायावनो राजनैतिक पार्टिया मोनसे थाबा मोजां जों बिदि होनोब्ला जोंबो बुंबाय दादि नरेन्द्र मोदीआ भारतबर्षखौ सालायगासिनो दङ बिजेपि हिसाबैथ' सालायाखै नङा होमबा दिनै एनडिए दादों नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स थायाखै होमबा दिल्ली गभर्नमेन्ट सालायनो थाखाय बेवहायथ' बिजेपिल' गैयाना गुबुन गुबुन आफादफोरबो दं दिनै शिबसेना दङ गणशक्ति दं माबा माबि फिसा फिसौ गोबां पार्टिफोर बे एनडिएआव दङ दा बिथाङाबो बै फिसा फिसौ पार्टिफोरखौ लानानै दिनै एनडिए सरकार दानानै दिनै नरेन्द्र मोदीआ प्राइम मिनिस्टार जादों आरो भारतखौ बिथांमोना सालायगासिनो दं आसामावबो बे एखे सर्बानन्द सन'वाला बिजेपिनि जानो हागौ किन्तु गभर्नमेन्टआथ' एनडिए गभर्नमेन्टसो जागासिनो दं बेयाव नङा होमबा बेवहायथ' दिनै बिपिएफआ हाबनानै दं बिजेपिजों अखम गण परिषद एजिपिआ हाबनानै दं बिजेपिजों एनडिए सरकार हिसाबैसो आसामखौ सालायगासिनो दं दा बिदिबा नोंसोरबोथ' बिजेपिआव हाबहैनांगोन बिदि आसामाव जुदि गभर्नमेन्टआव मोनसेल' पार्टि थानांगौबा नोंसोरलाय बोथो बिपिएफ जानानै थाफाहैनो हाखो बिजेपिजोंलाय नोंसोरबो बिजेपि जाहैजोबदोंमोन नङा होमबा साथाम दि नोंस्रा मन्त्रि दङ प्रमिला रानी ब्रह्म रिहन दैमारी चन्दन ब्रह्म बिथांमोनाथ' बिजेपि जाहैयाखैना बिपिएफ जानानै दिनै सालायगासिनो दङ जों बे बाथ्राखौ जुक्ति होबाय आरो मोनसे खोथाखौ जों बुंबाय ठीक আছে मा खारनाव जोङो 7 जन एमसिएलए दिनै उरखाव गोराया नोंथांमोनजों जों गोरोबहैनोसै किन्तु जोंनि उनाव थानाय जायफोर रायजो राजाफोर दङ बिथांमोना थांगोन ना थाङा बेखौबोथ' नोंथाङा सिन्था खालामनांगोन खारन जोंजों जायफोर दङ नोंथांमोनखौ गाज्रि मोननानै थांनाय गोजासो होनना बुंखाबाय जों बिपिएफखौ गाज्रि मोननानै थांनाय मानसिफ्रासो जोंजों दं आरो ओंखायनो जों थाङोब्लादि मावथि ब्रह्मआ गाबोन बिपिएफआव थाङोबादि रायजो राजाया थांफाजोबगोन बेखौ नोंथांमोना दाला अंखआ नोंथांना भुल जागोन होनना जों बुंबाय बेखौ गतिके बे फर्मुलायाव जों फैनो हाया जुदि नोंथांमोनहा 40टा समष्टिनि गेजेराव जुदि 50-50 खालामोबा जोङो जोंनि मुभमेन्ट ग्रुपजों जों बेखौ रायलायगोन जोङो दिनखालि बेखौ प्रप'जाल होनानै फैदों जों बुंदों सिट शेयारिं खालामनांगौ बिनि गेजेराव 40टा समष्टि दङ बावहाय 50-50 20टा जुदि राननानै गेलेयोब्ला बेखौ जुदि नोंथाङा एग्रि जायोब्ला जोङो मुभमेन्ट ग्रुपआव बेखौ रायलायनो हागोन बिनि बादै जोङो सिफायनायखौ जों रायलायनो हाया जों बेखौ बुंनानै फैदों आरो दिनैसिम बिथाङा बे बाथ्राखौ दाबो बे सिफायनायनि बाथ्राखौनो बुंबाय थादों आरो बे सिफायनाय बाथ्राया जुदि जाबाय थादोंब्ला बेवहाय बिथांमोनजों मिलायनायनि खुनु बाथ्रायानो फैला बे लाइना अलरेडि स्टप किन्तु बिथांमोना दाबो जायगा अपप्रचार खालामनानै जोंखौ खैफोदाव गोलैनायनि थाखाय माखासे बाथ्राफोर जायगा बुंबाय थादों दा जिखि जाया रायजोफोर बेखौ जेबो सिन्था खालायनांगौ गैया बिथांमोना प्रप'जाल हरदोंमोन जोंनि बर' रायजो राजाफ्राबो एसे रायलायजानो लुबैदोंमोन मिलायोब्ला मोजां होननानै ओंखायनो जोङो रायलायहैदोंमोन दा दिनैनि तारिखआव बिथांमोना जि कन्डिसन होबाय बे लामाया बन्द जाबाय बिथांमोनजों खुनु दिन जों गोरोबनो हाला स्टप दा जोङो फैगौ 2020आव इलेक्शना जानोबो हागौ जायाबो जानो हागौ दहाय बुंदों किन्तु जायोब्ला बिटिसि गभर्नमेन्टखौ जों दानांगोन आरो बिटिसि गभर्नमेन्टआव गाखोनाय लोगो लोगो बिटिसि गभर्नमेन्टआ बर'नि गांनाय उखैनाय जेबो फोलोमनो हाया
गतिके जोङो आन्दोलन खालामनांगौ होननानै गभर्नमेन्टआव थानानैनो जों आन्दोलनखौ खालामनांगोन दरखार जायोब्ला गभर्नमेन्टआव थानानैनो जोङो आन्दोलनखौ खालामनांगोन आरो बे गभर्नमेन्टआव थानो थाखाय जिखिनि पलिसि प्लेनिं खालामनांगौ बेखौ जों दानिफ्रायनो खालाम गुबुन हारिफोरजोंबो जों रायलायदों आरो जोंनि इन्टेलेक्सुयेल्सफोरजोंबो जों रायलायबाय थादों बोरै थाङोब्ला मोजां आरो जोंनि मुभमेन्ट ग्रुपआवबो जों बेखौ रायलायबाय थादों दा जिखि जाया आं आसा खालामो बे निश्चय जोंनि गेजेरावहाय गोनो गोथो रावबो जानाय नङा रायजोफ्रा बेनिखायनो आं नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होबाय आरो बिथांमोना नै दाखालिसो फुलगुरि आमबारियावहाय हा पाट्टा रानहैदों फरेस्ट डुवेलार्स एक्टनि आन्डारावहाय माखासे हानि पाट्टा रानदों बेखौबो बिथांमोना दा बुंगासिनो दङ गावसोरसो होदों होननानै किन्तु रायजोफोर आं क्लियारलि बुंगोन बेदि हा पाट्टाफोर रानलाबायदों बिथांमोना बिटिसि सरकारनिफ्राय जेबो इनिशिएटिभ गैयामोन दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि मुभमेन्ट ग्रुपआ आन्दोलन खालामदों डिसि अफिसाव जों धरना होदों चिफ मिनिस्टारखौ बुंदों खनले बुंनायनि जाहोनावहाय दिनैहाय गभर्नमेन्ट अफ आसामा इन्सट्राक्सन हरदों जे फरेस्ट डुवेलार्स एक्टनि आन्डारावहाय जिखिनि होनो हानाय गामिफोर दङ बिथांमोननो हानि पाट्टाखौ होनांगौ होननानै दिनै इन्सट्राक्सन हरदों आरो बे मथे जोङो बिटिसिआवबो दावराव खालामदों एमसिएलए हिसाबै हानि पाट्टाखौ गुबुन जायगायाव होगासिनो दं जोंनाव मानो होआखै बिटिसिआव होननानै आरो दिनै बे हमनायनि थाखाय बिथांमोना होनो बाध्य जादों दा बिथांमोना उल्था बुंगासिनो दं मा गावसोरसो रानदों जों नङाबा मोनामोननो ओंखायनो जों नोंथांमोननो हानि पाट्टा होबाय जोंखौबो एसे नायदो होननानै बुङो जाहैदों दा दाखालि फुलुंबारि आलबारियाव बिदिनो होनबोदों दा बिनि थाखायबो जों साबधान जानांगोन बेफोर हाफ्रा नैबावदि जा हाबनानै दंजोबो बेफोर हाफोरखौ जों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों आन्दोलन खालामदोंमोन बे समाव डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा अनेक होनो नाजादोंमोन होख्रांबायदोंमोन किन्तु जोङो फरायसा आफादनि जानानै बे समाव जों भलन्टियार्स फर्स खालामदोंमोन भलन्टियार्स फर्सनि जानानै जों होबथादों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिन्थिगोन आंबो सासे दंमोन बे समाव होबथाग्रा डिपार्टमेन्टनि मानसिखौ बे रायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा उफाय गैला खोलाहा होजाजोब्बाय गुबुनारिफोरजों साहा जोङो उफाय गैया हाग्राबाबो जों लानांसिगोन खारन जोंहा हरै थांनो खुनु राहा गैया खोलाहा गतिके बेखिनि हाखौ जिखिनि रायजोफ्रा हाबबाय बिथांमोननो हाखौ होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जों डिपार्टमेन्टआ होदोंब्लाबो जों बेखौ होबथाफैदोंमोन निश्चय गोदोनि एसे बैसोआल मानसिफ्रा गोसोआव दङ आं सानो जिखि जाया नंखायनो बेफोर खोथाखौ आङो बुंबाय हानि पाट्टाया जिखिनि रायजोफ्रा मोनबाय आरो माखासे मानसिफ्रा मोनबावनांगौ दङ बेफोर प्रसेस जागासिनो दं जायफ्रा मोनाखै बिथांमोनाबो मोनजोबगोन आरो जायफ्रा मोनाखै एसे अफिसफ्राव आं खबर लानो थाखाय खावलायबाय खारन गोबां गामिनिफ्राय एसे अफिसाव खबर लायाबा अबेबा बुस्थुआ एसे फाइलफ्रा मिसफाइल जालाङो ओंखायनो जाहाथे रायजो राजाफ्रा बे हा पाट्टानि खेत्रआवहाय एसे नोंथांमोना जाहाथे खबर लायो अफिसाव आरो मा खामानि मावनो गोनां हाबाफारि दंबावो बेफोरखौ जाहाथे नोंथांमोना मावनानै लायो आरो माबाफोर उसुबिदा जायोब्ला जोङो दङ चिराङाव जोङो 7 एमसिएलए दं नोंथांमोना जाहाथे जोंनो खबर होयो बेखिनिखौनो आं खावलायबाय जोबथारनायाव बयनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि जि बिबुंथि बे बिबुंथिखौ आं बावनो फोजोबबाय गोजोन्थों।